बोसोर नो गोनो बिश्वकर्म खायलाय दंलाय नरक मिफोराव फैले नरक गो हाय मा दं का नरक बिश्वकर्म खाय बिसे पक्सेक जों त्रिपुरा साफुनो जों बिश्वकर्मा कायखा ताकलायसिनि गे जतन गनो जों मता मति गाड़ी बाइक दंलायो जों तिनि तंथावथावखैनो हम दंखैनो बिश्वकर्मा कायखा जों एमने बिसि बोसोराव नोंसानाव कायनो जों ताकलायनो फार्स्ट अरखे कायो एमने कायखा 2-3 बছর सिगांनो तको तिनिखे अरखे जे मालिक जे कायनाय ताकलायनो फार्स्ट कायो लोगरगले फादा फायके नों थानि खेसारि फायखा मता मति ताबुं सिमि चेंगुइ तंगुइ को फाय तंगो सारियोते किसा सानजा जराव फायने एमने बोसोराव फायमे नखना लोगरगले एमने फायखा 20 जना रखले काखा 20-30 जना फायनते ब गामिन बर फायपाया को तागबो निनि खावले नों बमा हाय मा दं ताकलाय बिसिओ फार्स्ट कायमेनि आइनि खाव बेलाय न तंथाव मा दंखा नेक्स्ट बोसोरावबो कायफिनाय कायफिनाय जों नेक्स्ट बोसोरावबो गाहाम कुरुम दंखा ओंखाय जों नेक्स्ट बोसोरावबो कायनाय अमो बो खायबो गामि रखलायबो म बिश्वमणि पारा लायो ब्लॉक के रासा दसर बेलबारी ब्लॉक ग्राम के रासा दसर केनिनि सिनिमु आइनि सिनिमु खाय तो आंखे जेरानि रियां ओ जागा नायनि पारा बिश्वमणि म जे मुताय कायनाय के आनि बुबायना साकलायो जुबाय दंखाता ओ जागावा नों बिश्वकर्म कायबानि ओमफ्राय गैयाबो माने बिश्वबोसो कायखा आबो बिसे पक्सेक खुलुमका जतन हामबाय आं ताकलाय पुइलानो कायो आं ताकलाय से बिश्वकर्मा पूजा तो बिश्वकर्मा ताकलाय प्रथम बছर न कायो ताकलाय खे तापर व्यवसा खायतो गरो फायना ब बिसे 1 বছর खादो खंदबानि आबो न यांकै जहतो राबार व्यवसा खायो पाली दङ उदाउन दङ बाइक दङ के आबोनि बागैनो तो खायसे बिश्वकर्मा मुताय मा कायो जानो हामजागै आंदा पाली बाय चलिमानि क्लास औ बाय बिहि गोसा आको गोसा राबार बिजनेस खाय दङ बै आबोनि बागैनो बिश्वकर्मा पूजा कायो ता एनि नोंनावबो सायखं कायो आंनावबो सायखं कायो साहाय्य तो खायके साहाय्य बुइबाक्सा सुबासु खायके अब हायता एनि नों बिसिबोसो कायखा आं ताकलायनो फार्स्ट आनि पार्सोनाल बाय कायमानि ता नों खावले बमा हाय मा दं ताकलायनो फार्स्ट कायमेन फैयो ताकलाय कायमा तो काहाम न मा दङ हायकेनो प्रति बছर काहाम करं दं का हायकेनो काय थांनायनि वानस दं नेक्स्ट इयार तो अन्तिखेनो अमो बहुत खायखलायो अब एमनेके बको बिश्वमणि पारा आर प्लस लामा आयं नाथिंके बरजबासी पारा आनि ताबो आं प्रेजेंट तंमाखे और बिश्वमणि पाराओ नकबारा खायतङो आर बिजनेस खायतङो राबानि माने आनि पारा अंके ए केप्राम पारा आन बुमुं तपन दे बोरमा नोंङो बहाय व्यवसा खायनो माने बिसि बोसोर सोलिया राव व्यवसा खायमाखे बालुखा ए गुरुगु माने प्राय 10-12 বছর काखा ताकलाके दुकान रखाबा ऐसे माल बो सपायो इनके को ताके धाई हनी दुकान नियं खुलोगई व्यवसा खाई मगे खाई